Hi friends, welcome back to my YouTube channel Kantai Goyary. जोङो दायो आलासि जाहैनो ओंखारदों आरो मा गामि होनोमोनथाय आलासिनि न'खौ थुरिबारि ना मा होनोमोनथाय बावलायलांबायसो आङो। थ' बिदिबा नायलांबाय था नोंथांमोना आंनि भिडिअखौ। ओमफ्राय बियो हिन्जाव बायदि जा गोबाव देलायबाय आरोना, बिनिफ्राय आंसो सिगां ओंखारखांदों। जोंगामिनि लामासै जेनेबा रायजोफोर नुफेराखैबा जा मोजांखा जोंगोल जोंगोल। ओमफ्राय दायो जोङो नै फस्लाबारि मोनफैबाय आरोना। फस्लाबारियाव जोङो दा नै साहा दखानाव हाबदों, मेथाइ लादों आरोना। सिंग्रा बानायगासिनो दङ, मोनथ'वाखै। बैयाव बिस्कुट लायदोंमोन नामाथाय बियो। जाबाय ना जाथ'वाखै? दासो एवगासिनो दङ। दायो जोङो नै मेथाइ सिन्थाइ लाखांबाय, ओमफ्राय दा नै गारिखौ स्टार्ट खालामफिनसिगोन आरोना। थांगासिनो जोङो, नायलांबाय था नै। मबाइल गोदानजों भिडिअ खेबनाय नायदोंमोन आं नै, मोजां नुदोंना लोगोफोर? आइफन नालाय केमेराया फुरा ब्लार जाया आरोना, बरिया नुखायो नै ग्रिन ग्रिन। बारा दाम गोसा नङा, बरिया बिराद मोजां नुखायो। दाबो मोना थांगासिनो, दाबो मोना। आं फैफेराखै नालाय बारा मिन्थिया बेसे गोजान। फाइनालि गाइस, नै जोङो दा न' मोनफैबाय। बिसिनाव फैदों आरोना जोङो। नै न'आ जा गोजान गोजान आरो इसिनि गामिनिया। नै हा गोदान बायदि मोनदों आङो। जोंनियाथ' एखेबारे बिराद खाथि खाथि नालाय, न'आ नांजाबलायनाय। थेस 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 थेस। नोंसिनिथिंना गोजान गोजान आरो न'आ आलादा आलादा। ओमफ्राय नैबे मा दाउ दे लोगोफोर, नायलाय, नायनानै खिथाहर सोर सिनायो कमेन्टआव। जा मोजां मोनदों आरो आङो। पुष्पानाबो फिसिदोंमोन मासे, ओमफ्रायो थैबाय। मासे मोजां दाउआ। गेलेदो सानैजों लोगो जादो। ओंखामखौ आंहा जाखांग्रोबायमोन आरो, ओमफ्राय आं जाखांनानै इसोरखौ खेबबाय नै। ओंख्रिया माबा खोरदैजों नाथुर, ओमफ्राय ना भाजा, अमा बेदरजों आलु, ओमफ्राय लेस्राजों दाउ, सबायजों नाथुरमोन आरो। खोरदैजों नाथुरजोंआथ' आंनि फेभरेटखा।